जोंथ' साइमानो चिनी आईपीएफटी चिनी फाउंडेशन दे 4 मार्च 2009 चिनी आईपीएफटी आसाइना साल अपन तो चिनी पालाइखा जो चिनी सीसी मेम्बर सेंट्रल एग्जीक्यूटिव कमिटी चिनी मीटिंग जों दाकबा पहिला जों चिनी बर्थडे बा आईपीएफटी आसाइना साल जों पालाइखा चिनी प्रेसिडेंट पटाकाती साखा जों सहिद बेलुगो कुमरिखा बे चाटी सबखा ओके चिनी पहिला चिनी एजेंडा सेकेंड जों चिनी फाइनाय चंमारी एडिशनल जों सालाइखा जों जत्तनि थान जों रिपोर्ट नाखा चिनी जत्त डिविजन जत्त एलाकान हयते जों रिपोर्ट नाखा चिनी संगठननि ब्यापार जों पक सालाइखा आरो जों नुखा चिनी ताबो फानो चिनी संगठन करागनो दंगो जों रेडी दंगो जों साइमानो चिनी अलरेडी इलेक्शन प्रक्रिया शुरू थांखा चिनी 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 नंबर साबमिट साइमानो जों आपण बघू जों आपण डिटेल सालाइखा ताबो चिनी जों एक दुई दिन मिसिगोनो जों चिनी बुमुं बाते केनेल लिस्ट जों दिखाइरनाय अब जों सालाइखा गथाय जों गोबांमा चिनी अर्गानाइजेशननि जों चिनी फान्डनि मेटार बे चिनी नेटवर्कनि मेटार अब जों माखासे कक सालाइखा हामबाय